समखौ होनायनि थाखाय आङो आफा इसोरखौनो हामबाय होनगोरदों आरो नैथियाव दिनै बे सानजौफु मुगानि बे गिर्जाखौ दैदेननाय बिथांखौबो हामबाय होनदों आरोबाव दिनै जेसेबां दिनै बे ओनसोलनि आठथा मण्डलि आरो बाहेरानिफ्राय फैनाय बे ओनसोलनि लाइमुथि एरियानि बिसासि उन्दैनिफ्राय लानानै गिदिरसिम बयखौबो नुनानै रंजादों आं बयखौबो हामबाय होनगोरदों आरो गिदिर रंजादों आं दिनै आरोबाव बोलो मोननाय बायदि मोनदों मैया दाख्लैनिफ्राय माबा बिफा गैयि गार्जेन गैयि बायदि बोरैबा मोनदोंमोन आङो दिनै बे सानजौफुआव गिदिर आं आरो बोलो मोनसिनदों एकदम दाद हायथाथाबाबो बांसिन बोलो मोननाय बायदि मोनदों आङो जोंनि मिशननि दैदेनगिरिफोरखौ नुनानै आं बेबायदि फैगोन होननानै मिथियाखैमोन फुङाव नुनानै खुब रंजाबाय जोंनि गोसो मोदोम जिउ होनानै नांथाबनानै मावबाय थानाय दैदेनगिरि मिशननि हेड जोंनि मिशननि भाइस प्रेसिडेन्टखौ नुदों आरो जोंनि सार दिनै गोजाम आरो गोदान बे जोंनि मिशनखौ दैदेननाय जिएसखौबो नुनानै गिदिर रंजादों आरो जोंनि जौसाङाव सानैसो बिसासि नांथाबनानै मण्डलिफोरखौ अननानै मावबाय थाग्रा बिथांमोनखौबो नुदों आरोबाव जोंनि महिला मेडाममोन जोंनि आइजोफोरखौ दैदेनग्रा आफादगिरिनिफ्राय लानानै दहाय जों खोनाखाबाय जों बेखौ बयबो मिथिलायखागौ मोनफा मोनफा बिबान लानानै गोसो मोदोम जिउ होनानै बिमाफोरखौ आइजोफोरखौ दैदेननाय मेडाममोनखौ नुनानैबो आङो रंजादों आरो खुब आंनि गोजाम लोगो 15-20 बोसोरनि सिगां BTC जायैनि सिगाङाव लोगो मोननाय आंनि बिदा नागालेण्ड बर्डारनिफ्राय आङो सेंग्रासोमोन हाबायानो जायाखैमोन बे नागालेण्डआवबो पास्टर मावदों आरो बे बुहुरपारायावबो मावदों दा मा मावखो आं मिथिया 15 बोसोर सिमाया गोजान गोजान थाबाय आं बिदा इसान एसे नायनो मोखांखौ एसे नागालेण्ड बर्डारनि आंनि बिदा बियो आत्मानिबो बिदा मोदोमावबो बिदा गोबां बोसोर आलासि जानाया गेप जाबाय बे मा जाखो आं मा जाखो मिथिलाया थरखनाथ नुनानै गोजोननाय मोन्दों आरो गोबां थाबावगोन खुरमा जाथि बयबो बिसासि मोजां मोन्दों आङो लाइमुथि होननानै आं खोनाबाय थादों बेसे गुवार माबायदि थायो बेयाव थाग्राफ्रा माबायदि आं मिथिया लाइमुथि होननानै आं अन्थाइबारियाव थायो आङो 2002निफ्राय आं हा मोन्दों बालाबारि दा बियो बालाबारिबाबो बे हाया खानान्देस बायदि बेरे मोदै बोहैबाय थायो बे अन्थाइबारियाव आङो थानानै लाइमुथि होननायखौ खोनाबाय थादों साबसिन मिथिदों आं लाइमुथिखौ आंहा जिर'निफ्राय फैनानै दा इसोरा आंखौ एकदम आं मैयानिफ्राय बुंगासिनो जिर'निफ्राय आंखौ थिखांना न' गंनै दंसै आंहाबो बेरा बाथामनि बे बाथामा लाइमुथिनिफ्राय थांदों आंनाव बे बाथामनिफ्रायनो आं लाइमुथि होननायखौ मिथिदों खिन्थु गोजौ गाहायना हासार दंना गैया मिथिया खिन्थु आंनि न' लुनाया बे लाइमुथिनिफ्राय थांदों बिथांमोना सानाव थाङाखै हरनि 1थायावसो थांदों मा खारन जाखो नंबाय थादों आङो ख्रिस्टान गोजानावसोनो बिसासि आच्चा नोंसोर मानो हरनि 1थायाव फैदों उन्दुनायाव होनदों गिनांगौ होनना बुंदों गिनांगौ एसे लेखाफोरा थिग नङा होनदां बुस्थुफ्रा एकदम मुंफ्रा दरबाय माहाजोन दंफाङा सफैबाय होनबाय थादों बे दिनै लाइमुथिखौ मिथिगौ आं दंफां बारि होनना मिथिगौ आङो खिन्थु शुक्रबारा सफैबाय इसोरनि अननायजों मोजांथार जायगा हासार गोनां जायगा बिसासिफोर थायो बाव गोबां गोरों गोरा मानसिफोर दं देरबोनाय जोहोलावफोर MA फरायसै सिख्लाफोर दं मोजां मोजां मानसिफोर बिसासि इसोरजों नांथाबग्राखौ आं नुफैदों बे नोंथांमोननि बाथामजों न' लुनाया आनजाद जादों आं 1 घन्टा जिरायगोन 2.5 घन्टा जिरायगोन एसे सम 1 घन्टा एसे खम बुंगोन आङो 30 मिनिट ओरै गाहाय एसे मिलायनानै बुंगोन अननानै बबे समाव लाबोगोन मिथिया 2019आव नोंथांनि प्रार्थनाजों बे खोनाफेरि फैफेरि जायगायाव इसोर आंखौ दैदेनबोदों बे जाबरनाव आं रंजादों प्रार्थना खालामनानै आङो थिबखायैनिफ्रायनो ओजों फेल'शिपआव प्रेयार खालामनानै फैदों नोंथांमोनखौ लोगो मोनफैदों बे आंनि उन्दुनाय न'आव जोंहा दिनै 3 थायो आइ थायो आरो आंनि हिन्जाव जों 3 थायो आं बारा थाबाङा पारमानेन्ट आइजों आरो बिहामजोजों थाबाय थायो बेवहाय बेबायदि हरनि 11थायाव अन्थाइ खुबैनाय जादों आंनि न'आव सोरांजासे अन्थाइ खुबैनाय जादों थगायाखै आंनि बिसासि साफा सानै मानसि दं बेयाव टाइम गैया
दानो साखि गोनां थगायदों नामा दिनै थगायनाय दिन नङा गोथार दिन दिनै गोथार जायगायाव गसंदों अन्थाइ खुबैबाय थायो आं बुंबा फोथायनाय नङा अखा खांनानै साथावब्ला अखाया हाखागोन दा जानाय नङा खिन्थु आङो दिनै रायजोफोरखौ लिंदों दिखनफोरखौ टिभि नायनो फै सातथायावबो फुयो अन्थाइ होनना लिंदों आङो टिभि नायबाय थानायाव अन्थाइ स्राव फैलाङो बिसोरबो गोजांसो नंमारगौलै सुबिर नों बुंनाया होनना बुंदों थगायगोन सानदों बिसोरो बिदिनो उन्दुनायाव 11:30आवबो अन्थाइखौ सोरांजासे खुबैयो आंनि हिन्जावआ बिसासा गोगोमथार मिनिबाय थायोसो प्रेज द लर्डसो होनो खुबैबाय था ओमफ्राय फारसेथिं थायो आंबो मिनिबाय थायो आंखौ होखारनानै अन्थाइ बारिनिफ्राय इसोर होनाय जायगासो बेयो सोरांजासे खुबैयो ओमफ्राय आधा केजि बायदि अन्थाइ न' खाथियाबो साखि दं आंनि न' खाथिया नंमारगौ सुबिर आंनावबो खोनाहोयो थिङा गिरेबाबो अन्थाइबो गैया सोरांजासे खुबैयो बिराद अनबाय बिसासिफ्रा जोंनि मण्डलिफ्रा अनबाय आंखौ बिराद अनो गोदान खारबोनाय बिजनिफ्राय होखारजानाय गोजौनिफ्राय दावखोबोनाय आङो लारि लारि मैया दाख्लैनिफ्राय खिन्थागासिनो दं बिराद अनबाय आंखौ मोनसे बुद्धि फोरोंबाय आंखौ जोंनि न' खाथिनि बेप्टिस्ट एकदम बिसासि गिर्जा नागारि ओइ फंबाय सुबिर नोंनि असान्तिखौ नुबाय आङो मास मोनब्रै मोनबा अन्थाइ खुयो नों मोनसे खामानि मावदो मोजां बुद्धि सानै मानसिया बुद्धि होबाय बै थुक्राझाराव मोसौ खिथारो बे मोसौ गंखौ खालामदों फै आं नंगौना नङा सानबाय आङो जायगा जायगा खोनादों आं मण्डलिफ्राव मोसौ बेदर जाबा मोदाया खारोनो बे गंखौ लाबो होनना बुंदों गुसुङाव खालामदों मिनिबाय आं बे गङा मोनामजोबगोनसोलै बे जोंहा फोथाया बे गङाव दैयाव फोथायो थाव गोथाङाव फोथायो फास्टिङाव फोथायो हालेलुया आंना बे मोसौ गंजों खोथा गैया खनथाम थिनबाय लोगो लानानै अनबाय आंखौ जि अनो मोसौ गंखौ खालामदों मोदाया खारगोन होनबाय थादों आरो बे मोदायनि लामाबो नों दाउथ्रोद 2.5 लाखनि खोथा दं बाबा आंनि न'आ बेखौ थिखांनानै लांजालाबायग्रा नङा ओरैबायदि आंखौ होखारनो खायदा खालामबाय बेबायदिसो न'खौ बरलायनांगौ 2.5 लाखनि खोथा दं बेवहाय इस्पिडनि बाव हाफल बावसो जाब जुब नङा बेखौ बोसोर जालाबाया आंनि सगोनदला हिन्जावा फास्टिं थानानै प्रार्थना खालामबाय दासिम थाइसेबो अन्थाइ गैया सासे मानसिया फैबावदों एसे बिहामजो बिखुनजो जालायलायो आङो बिखुनजो जायो आङो लारि लारि नै बै जेखौ बायनानै न'खौ खादिंजोबनानै दोन खरससो जागोन बेवहाय जेबो खोंना दोनांगौ अन्थाइया बन्द' जानायनि बेयावबो आफोदाया बे ना सारनायावसो बाहायो बेखौ धन्यबादसै हरनि 1टायाव लांनाय दंफांनि न'आव उन्दुनो हायाखै आं खस्थ' मोनदों दा उन्दुगासिनो दं सान्थि हालेलुया आधा बिगा गार्डेन दं इसोरनि अननायजों बालाबारियाव बेरे मोदै बोहैबाय थायो आंनि न' सेरजों पालसार 150 सालायलांनाया सेंग्राफोरनिया गोदोनाया आथिङा हराबानो जाया गोदोनाया बोखिखायो जा दुगा जाखायो जाबायलै आंबो मानो पालसारा आंथिं नाहरो आलासिफ्रा गार्डेन बानायदों गार्डेन 15,000नि सा लोंग्रा न' थुबांला बानायदों आङो सानजा मोखां सोरांबानो बिबारखौ नुनांगौ जोबथारनाय हायाव फुख्रि दङ सोरांबाथाय नाखौ एदावहैनांगौ खोलाहा लांदां गोजां बोथोराव सान्दुं नांबाय थानांगौ सल'मननि साहासो बागाना साखासो औवा गया इसोरा बोरोदों गियाननि खोथाया बेबो इसोरनि खोथा बुंनायनि सिगां मोनसे नामखरा इन्डियाव बयबो हान्थुख्रायनानै खुलुमग्रा सासे मानसिनि आङो पेपाराव होनायखौ आं बिराद पेपार फरायो बाइबेलबो फरायो पेपार फरायो मोजां मोजां बाथ्रा मोनो पेपाराव आरो आं आमेरिकानि डक्टर बिली ग्राहामनि लेखाखौबो लाफाबाय थायो दाबो गांनैसो दंखायो आंजों आं बेबादि दिनाकरननि लेखाखौ फरायबाय दे करियानि मेगाजिन 3सो दं बे आंखौ दैदेनबाय थायो रामदेव जायखौ इन्डियाव आफा होनना बुंदों मानो बेखौ बिदोनदों दारि गोलाव नोंथांमोना फिसारखौ नुबाय दां जि गोजा जोमो माबानो बेनिया उदैखौ फिनदिं फिदा खालाम बिबुखौ आलदा आलदा खालामलायनो हायोनो बेखायनो बेखौ बेमारबो फाहामग्रा बे मानसिया लिरदों बेंगलराव आं खनथाम थांबाय बेंगलराव धोरोम सभायाव बे रामदेबा बुंदों आङो ख्रिस्टानफोरनि अनलायनायखौ बाख्नायो हालेलुया गावनि धोरोम सभायाव बेबादि
खृष्टानफोरनि अनलायनायखौ बे मेगनजों नुनानै बुंदों पेपाराव लिरा आङो पेपार फरायखांनानै मोजां मोजांखौ हाख'नानै लायो मोजाङाव बाहायो आङो रामदेबा खृष्टानफोरनि अनलायनायखौ आं बाख्नायदों होनना बुंदों मोननै खोथायाव बुंदों खृष्टानफोरनि अनलायनायखौ सोलोंनो गोनां हालेलुया जिखियानो जाया मानो रामदेबा बेबायदि पेपाराव होनायखौ आं हाख'नानै लाबाय नंगौ जों खृष्टानफ्रा अनलायो खोब अनलायो आंबो सैथो मोनबाय 91निफ्राय जेब्ला जिसुखौ नाजावदों बासायगिरिना बाप्तिस्मा लादों सानथाम उदै बासिनानैसो लादों आं होनखाबाय मैया दाख्लैनिफ्रायनो आंनि बाप्तिस्मा लानाया एकदम खुसिद फेदेरनाय नालाय इसोरखौ नाजावदों बेखायनो इसोरा आंखौ दिनैसिम दैदेनगासिनो दं दिनै आं बेखौनो बुंदों बिसासि लोगोफोर बे सभायाव 80,000 थांदों होननानै जों रिपर्ट मोनदों खूब सिन्था 80,000नि डबल खामायनो गोसो जागासिनो दं बे ओनसोलाव दिनै 80,000नि बारा 11 जन मानसिया सोरगोआव नाम लिरजाबाय सोरगोदुरा रंजागासिनो दं हालेलुया नोंनि 80,000 दंफां थुख्राफोरनिल' बियो बेखौ सिन्था खालामबाय थानाङा नोंसोरो सोरगोआव थांनो आत्मा बासायनानै लिरजाबाय जों आखाइ नायनि लाजिनाङा रावखौबो खाथि मानसिखौ दालाजि सैतानासो लाजिनायखौ लाबोयो दिनै फुङाव पाप सिखार खालामनाय बाप्तिस्मा लाबाय समाय लाबाय आं दिनैनिफ्राय खुनु दिन फुल मावला बिबिसार मावनायबो दंमोन जोंनि काउन्सिलर आदाजों सोंहोदों बिबिसार मावनानैबो दंमोन बिमा बिफानि खोथा मानि जानाय लोंनाय गुवार लामाजों थाबायनाय अख्रा नांलाय खमलाय बेबादि बिबिसारबो दंमोन लाजिनाङा दिनै जोंनि धोरोम सभा बेखौनो बुंबाय थादों जागरणखौ 6 बार जाबाय बिदिनो थांगोनसै नामा जोंनि भाइस प्रेसिडेन्टआबो बुंगासिनो दं जोंबो रायज्लायगासिनो दं खामानि जानांगौ जेखौ मावो जों बे सान्दुं गोसायाव जिरायनानै एथ' खस्थ' खालामनाया मोनसे दिन्थिनो आलासिखौ नायनो फैनाय बे मोनसे जा बोसोराव खनसे जथुमखायो बे नङा आत्मा बासायनायनि दिन जागरण सिरि मोननांगौ अन्नानै जोङो आखाइ नायनि हौवाफ्रा सेंग्राफ्रा सिख्लाफ्रा जेराव दं दिनै नोंसोर सोरगोआव थांबाय नामा सोरगोआव लिरबाय इन्डियायाव एनआरसियाव लिरबाय बे थालांगोन सोरगोआव लिरजानायफ्रा एसे गसंना खिथागोन दे अबाव दं दे जों नायनि दे बिसासिफोर बयबो नायनि सेंग्रा सिख्लाफोर दिनै बाप्तिस्मा लानायफोर नाहर बयबो गेदेर आखाइ खमदे सेंग्राफ्राबो गसंदे गेदेर आखाइ खमदो दे ओ हालेलुया हालेलुया गावसिनि पापखौ सिखार खालामदों बोसोन बिजाबाव बुंनाय बायदि आं दिनैनिफ्राय नागारबाय आरो मावला होननांदों अब्ला गोथार जिउआव फैगोन होननानै जों फुङावबो बेबायदि बुजायनाय जादों हामबायसै जिरायदो बयबो बिसोर दिनै सोरगोआव नाम लिरजाबाय खुसिनि बाथ्रा दिनै जोङो बेखौनो बुंबाय थादों बे जागरनाव जोङो दिनै सिरि मोननांगौ आरो इसोरनि बायदि जों थाबायनांगौ दिनै जोंनि दिनै सिमा बेबायदि बुंदों पाउला करन्थिया मण्डलियाव चिठियाव लिरहरदों मिथिनानै नुनानै बुंहरदों नोंसोरखौ दाम होनानै बायबाय आं दाख्लै बुंदों बेसेबां लाखनि बायखो नोंसोरखौलाय खै लाख होनानै बायखो आं खिथाबाय आंखौ बेसेबांनि बाया आंखौ गावनि थैनायजों गावनि क्रुसाव थैनायजों दाय गैयाजासे आंखौ बेबादि गावनि खालामना बायदों आं दाख्लैनो खिथाखाबाय नोंथांमोन जेसेबां फैदों नोंसोरबो दिन दाम फैसा थाखाजों नङा गावनि क्रुसाव थैनायजों 2000 बोसोरनि सिगां नों आरो आं बायजाबाय बेखौ जोङो गोसोखांनांगौ धोरोम नङा जोङो आफानि धोरोम आबैनिफ्राय फैनाय जोंहा खृष्टान धोरोमखा बे नङा बेसे सानजौफुआव दिनै आङो मोनबा खोथा बुंनो नागिरदों सेंग्राफोर बिमाफोर बिफाफोर जेसेबां जों इसोरनि मानसिफोर आं मोनबा खोथा बुंनानै थुलुंगा होनो नागिरदों दरखार गोनां बोथोरा गाज्रिसै बिराद गिलु बालु जाबाय बे हमथानांगौनि माखासे बाथ्रा बेखौ मावोब्ला मोदोमावबो देरगोन आत्मायावबो देरगोन आत्मायाव देरथारखानांगौ रोदा सुरखानांगौ आरो जों मजबुत बेखौ आं बुंनो नागिरदों दिनै एब्रावनि बार्षिक सभायाव आंबो मोजां जायगा मोननानै प्रेयार ग्रुपआव थाफानो मोनदों एब्रावनि बार्षिक सभायाव सारमोनबो दं खुब मोजां जादों दहायनि आसि खिथालायनाया बिराद गिदिर बिराद मोजां आं बिराद मोजां मोनो बिदिखौ बाथाय आरो बे आलासि हालेलुयाबो होनो बिराद मोजां मोनो हजोंहाय इंलिश गैया बेयाव बोर्दोन सोलिनाय नङा बांलाया सोलिनाय नङा खालि हालेलुयाल' जागोन इसोरजों हालेलुया बे बेंगलरनि आलासिया दिनै बे हालेलुयाखौ बुंबाय थादों बे हायावनि नङा सोरगोनि बाव इंलिश सोलिनाय नङा बेवहाय जों गासैबो ज' थागोन इसोरजों सुनिबारनि मोनायाव मोनाबिलिनि गिर्जायाव पास्टरफोर जिरायगासे आंबो जायगा मोनदोंमोन बेबादिनो साइडआव जोंनि मिशनावबो खुब रंजाबाय आङो जोंनि मेदाममोनबो साथाम साब्रै आंनि साहारियाव जिरायदों सल'बाथा नङा
बार्षिक सभायाव मोनाबिलिनि गिर्जायाव मेदाममोनजों आंबो जिरायफानो मोनदों जोबथानाय ब्रेन्सआव सियाराव हरनि 8टासो जाबायमोन मिशन सिंनिफ्राय 6-7जनसो सिख्लाफोर देलें देलें नुहुराखै साइसआव आवाजखौ मिथिदों 18 बोसोर 20 बोसोर बेबायदि गथ'फ्रा माखासे जों गिर्जा जाबाय थानायाव रायलायलांदों फुलदा बुजि इसोरनि दिन दिनै जों रायलायनो नागिरदों जागरना जागरन जागुबिनांगौ जोंनि सभा लोगो लालायनाय बेखौ आङो मोजां मोना मा रायलायलांदों खोनानो बे सिख्लाफ्रा रावबो खोनानाय नङा बेबायदि स्क्रिन फाख्रा फाख्रि खामनायनि जोंनि पास्टरफोरनि सेटजों थाबायलांनानै मा बुंदों मिथिगौ बे सिख्लाफ्रा मा रायलायलांदों मिथिगौ मोनानि गिर्जायाव ओरै थांदों मेदाममोनबो दं नै मा खोनादों बारा बाबा लन्दाबाबो जासिगोन आङो मेदाममोनबो दङ फुलदा बुजि बार्षिक सभायाव एनो मोनसे जायगायाव आं बाइबेल स्टाडि खालामदोंमोन आंनि नामखौ दिखना रेकर्ड खालामदों बे सिबिआइसो बियो नामदों रिपर्टारसो बियो खना खना मा जादों लाबोनानै लगायदेरो नंगौ आङो सिबिआइ नै आङो बे खबरखौ लाबोदों दिनै खायसेया पिकनिक जानो फैनाय बायदि आलासि नायनो फैनाय बायदि बे सिंग्रिफ्रा गोरा गोरा रायलायलांबाय नै मेदाममोन दं लोगो लानानै रायलाय नंखायना नंखौ बुंदों सानदों आंखौ मा मोखां नाहरनाय जादों मेदाममोना बाराबा बालन्दाबाबो जासिगोनहाय जागरन सभा सोलोंना फैनांगौ जोङो इसोरखौ जोङो मान होनांगौ आं बेखौ खावलायदों दिनै बिसेस जोङो दिनै गिर्जा गनायनि उनाव जोङो दिनै बिफाफ्राबो सम मोनगोन बिमाफ्राबो सम मोनगोन सेंग्रा सिख्लाफ्राबो सम मोनगोन बेनिखायनो दिनै जोङो दा गिर्जा गनायनि उनाव बिसेस मोनसे मोजां आरोबाव जाबावगोन दिनै बोथोरा गाज्रि जोङो बेनिखायनो बयबो जाहाथे जोङो आशीर्बाद लायो जोङो नियम बायदि बोसोरै खुंनाय बोसोरै जोंहा बेबायदि खुंखायो बेखौ जोङो दाला बेनिखायनो बे सासे लोगोखौ आं खावलायदों जोङो दिनै बयबो आशीर्बाद लाना थांनांगौ मण्डलियाव खामानियाव बाहायनांगौ आरो बिखि जिबन जों सोरगोआव थांनांगौ जोङो दानो फै बे समाव जोङो आङो जि बुंनो नागिरदों बिफाफोरनिबो बिमानिबो सेंग्रा सिख्लानि जों बयबो आंनिबो आङो बे मोनबा खोथाखौ बुंनो गोसो जादों इसोरा बोर होथों बे बोरखौ लानानै जोङो दुख सुख बारहुंखा फैब्लाबो गसंथानायनि आं बाथ्रा बुंनो नागिरदों आंखौ बेखौ प्रेयाराव थिनदों आं बेखौ बुंथारनांगोन से नाम्बाराव जोङो बुंनो नागिरदों दिनै आङो बुंगोन दिनै रमाननिफ्राय बुंनो नागिरदों रम बिजाबनिफ्राय रमनि 10:17 बेयाव जोङो 1 नाम्बाराव इसोरनि बाथ्राखौ खोनासंनांगौ इउकेजिनिफ्राय थांनो जों इउकेजि बयबो लाजोबखाबाय मेट्रिक पास जाजोबखाबाय बिए पास जाबायबो 30-40 बोसोर आं दिनै बुंनो नागिरदों बुजिलांनायनि इउकेजिनिफ्राय बुंनो नागिरदों आं दिनै बिनिफ्रायसो एमए जाहैगोन बिए जाहैगोन खनसेनो नोङो कलेजाव हाबनो हाया इउकेजि एलकेजि 1 नाम्बार जोंनि इसोरखौ नाजावनायाव आत्मिक जिबनाव जौगानायनि आत्मिकआव मजबुत जानायनि आं बुंनो नागिरदों जों फरायनो 1 नाम्बारावनो दिनै इसोरनि बाथ्राखौ खोनासंनांगौ रमनि 10:17 बे बाथ्राखौ बुंदों आं फरायनि बेनिखायनो फोथायनाया खोनानायनिफ्राय आमफ्राय खोनानाया ख्रिस्ट'नि बाथ्राजों हालेलुया फोथायनाया थानांगोन आफानि धोरोम आबैनिफ्राय फैनाय धोरोम जोनोमनिफ्राय खृष्टान बे नङा बे ब्रह्म धोरोम बायदि नङा हिन्दु धोरोम बायदि नङा जोंनि खृष्टाना जिसुनि फिसाफोरनि मावनाया बिदा फोथायनाय 1 नम्बर दिनै फोथायनाया मानिफ्राय फैयो बिश्वास थानांगोन फोथायनाय थानांगोन बेखौनो दिनै बुंदों मानिफ्राय फोथायनो न' बांनिफ्राय ना गाननाय जोमनायनिफ्राय ना गय बागाननिफ्राय दिनै रमाव लिरदों रमनि 10:17 बेनिखायनो फोथायनाया खोनानायनिफ्राय आरो माखौ खोनादों जोङो दिनै ख्रिस्ट'नि बाथ्राखौ खोनानायनि उनाव बिश्वासा फैयो हालेलुया जोङो दिनै गिर्जायाव फैयोब्ला इसोरनि बाथ्राखौ रायलायनाय जायो सोरगोनि रावखौ रायलायनाय जायो बङाइगावआव थांबा बेखौ मोननाय नङा बिशाल मार्केटआव थांबा नों जेकेट दाम खमनि मोनगोन गस्ला दाम खमनि मोनगोन बुरजा लाब्ला माइरं जोसा माइरं सेरबा मोनदेरगोन बेयाव बेबादिसो मोनो बङाइगाव क'क्राझाराव खिन्थु गिर्जायाव फैयोब्ला जोंनि दिनै फोथायनायखौ लुखांनो इसोरनि बाथ्राखौ खोनानाय जायो बेनिखायनो आं खावलायदों जोङो जेब्ला गिर्जायाव हाबा बबेनिफ्राय बिश्वासा फैयो
दखानाव थाबाय थानानै साहा लोंनानै आथिं लोरो लोरो समाव मा इसोरनि खोथा खोनासंनो नोंलायबावलाय दंफां सिङाव थाबाय थाबा गिर्जायाव फैनांगोन सभायाव फैनांगोन होमब्लासो दिनै जोङो दिनै बिसासा बारायगोन 1 नम्बर जोंनि फोथायनाया बिसासा इसोरनि बाथ्रा सोरबा राजानि सोरबा एमएलएनि सोरबा दैदेनगिरिनि बाथ्राखौ रायलाया बिसोर फेजालजोब राजाफ्रा हिनजाव साथाम साब्रै गोनांसो बिसोरो दिनै थगायना थाखा जायो बेयाव जोंहा फोथायनाय गैया जिसु ख्रिस्ट बेखौ जोङो दिनै बिनि रावजोंसो बिनि सैथो मैला गैयि दाग गैयि बे गोथारनि मुंखौ जोंहा फोथायनाय फैयो हालेलुया सासेबो धार्मिक गैया जिसुल' बे जिसुनि बाथ्राखौनो खोनासंनांगौ बिफाफोर बिमाफोर सेंग्रा सिख्लाफोर फरायफुनायफोर बिजनेस मावनायफोर इसोरनि बाथ्राखौ खोनासंनांगौ गिर्जा हाबनो दाबा प्रत्येक गिर्जा बर' गिर्जायाव आं चिराङाव गिदिंबाय जायगा खालि कमप्लेन प्रार्थनायानो लुन बिमा बिफाया आंनि बोराया गिर्जा हाबा आलासि दों फैयो आंनि फिसालाया जौगाराखै दों फैयो बेसे बिखौनो बेमारानो बेमार ल' प्रेसार हाइ प्रेसार गेस्ट्रिक मण्डलिफ्राव बेबायदिनो बेयावबो दङ बेमारनि बुरजा बेमार बुरजा दं इसोरा सोखागोन जोङो 1 नम्बराव जोंनि बे आत्मिक जिबनखौ लुखांनायाव बिसासा थाबोनांगोन UKG LKGनि खोथा नैथियाव जोङो नैथियाव फरायनो नागिरदों दिनै बे मैला संसाराव जोंनि मोदोमाव देरलांनांगौ आत्मिक जिबनाव देरलांनांगौ जोंनि मण्डलियाव देरलांनांगौ 2 नम्बर खोथा जोङो बाइबेल फरायनांगौ नैबेखौ फरायनांगौ बाइबेलखौ गोबां मानसिया बाइबेल लाबाखै आखाइ जाफैदों ओरैनो बाइक सालायना फैजोबदों मोजां फैदों आलासिखौ नायनो फैदों आं मिथिखाबाय बिसोरखौ माबा जिबखायाव थायोनो ख्रिस्टान जाना होखारजादोंनो माबा माबि बुंदेरोनो ओरैनो फैदेरलाबायदों आखायाव हाथियार गैया जेब्ला सावथाला जुद्ध जागोन होनबा बोरला दानब्रबनाय जालायथारगोन बेयाव रोंखाया गावनोनो बोरलाखौ दानलाबायगोन बियो सिखाया दाउ गोदानो गैया माबा गेदाखौ लाना होसोलाबायगोन मोदोमनि जुद्ध सैताननि जुद्ध नै बिसोर 2 नम्बर खोथाया नों सान्थि थानो नागिरदों सोरगोखौ नेबाय थादों बिमाफोर बिफाफोर सेंग्रा सिख्लाफोर जों बयबो नेनानै दंबाय थायो 2 खोथा बाइबेल फरायनांगौ जालायबायलै माबा दिगदारसो खामानि होलायलांबाय गथ' दंफां मोनायाव बेस्थ' जोंहा अफिसाव थांनांगौनि बेस्थ' चिराङाव आलासियाबो माबा माबिसो बुंदेरफैयो माबायदि आलासिखौ लाबोथियोथाय एसा मेसे जोंलाय 30 बोसोरनि खाद्रा 40 जाखाबाय आबौनिफ्राय सानबा गोदान बेवहाय एसे जादोंना बोथोरनिया आंनि हिन्जावा बोथोन बालाजारनि आं सोलोंगासिनो दं बोथोनखौ बेसेबां 2 खोथाया बाइबेल फरायनांगौ दिगदारबाबो फरायनांगौ दिगदार दं बुजिलांगोन खोथाखौ जों फरायनो बाइबेलखौ फरायथारखानांगौ नों ख्रिस्टान जाबायबा जिसुखौ नाजावना बाप्तिस्मा लाबायबा नोंखौ जबरदस्ति गोदना सेरख'ना लाबाखै गिर्जायाव नों फैबायबा बायजाबायबा नोंखौ समाय होनांगौ ना बुंदों पाउला समाय होनांगौ 2 नम्बराव बाइबेल फरायनांगौ हुदा बिजाबाव मा बुंदों दिनै 17नि 19 बे आयेननि बिजाबखौ लोगोआव लाफानानै बेयाव एसे गोबाव थांनानै थागोन एसे गोबाव नागारबो फरायथों अब्लानो बियो फोरबोखौ मान होनो सोलोंगोन आरो बे आयेननि बिजाबाव लिरनाय मोनफ्रोमखौबो हुकुमखौ बिश्वासजों फालिगोन बिश्वासी लोगोफोर 2 नम्बराव बाइबेलखौ फरायथारखानांगौ हुदा बिजाबाव लिरदों मानो फरायनांगौ बेखौलाय मानो टाइम होनांगौ बेयावलाय जों इसोरखौ नाजावनाय सोरगोआव थांनांगौ दलफ्रा नै बे आयेननि बिजाबखौ जोङो लोगोआव लाफानांगौ आं ओंखायनो लाफाजानो लुबैदों नोंसोरखौ लाबोफानांगौ दिनै जागरण सभा मानो आखाइखौ सिबलाबायनानै फैगोन नोंसोरलाय ओरैलाय फावथेनबो गैया खाथाबो गैया मा जाखो बेलाय बे आलासिखौ नायनो फैनाय नङा बियो लोगोआव लाफाना फैनानै फरायनांगौ जेसे गोबाव जेसे गोबाव लागारबो फरायथों एसे बुजाबाय दं बे आयेननि बिजाबखौ लोगोआव लाफानानै बेयाव जेसे गोबाव थांनानै थागोन एसे गोबाव लागारबो फरायथों अब्लानो फोरबोखौ मान होनो सोलोंगोन बिराद भयानक जुग नोंनि बोसोर सार्टिफिकेटखौ सानबाय थानायजों लाब गैला
दिनै बे रबिबारसिम 2019सिम नों माबोरै थाबायगासिनो दं बिफाफोर बिमाफोर सेंग्रा सिख्लाफोर बे आयेननि बिजाबखौ लोगोआव लाफानानै फरायबाय थागोना फरायबाय थायाखै फरायदोंब्ला फरायबाय थादोंब्ला टाइमफोरखौ राननानै इसोरखौ मान होनो सोलोंगोन हालेलुया इसोरखौ मान होनो सोलोंगोन बे इसोरनि बाथ्रा फरायखायनो इसोराबो नंगौना नङा सानलायलांबाय फैगोना फैया सानलायलांबाय पास्टर दिखनखौबो मान होला मिसननि लिडारखौबो मान होला ओरैबायदि आं मान मोनि जाबाय बेंटल खाथियाव जायगा जायगा ओरैबायदि सेंग्रा उन्दै उन्दैया आं दि इभेन्जेलिस्ट मुथिनि 28खौ लानानै आं सारेन्डार जानानै गसपेल होनो ओंखारदों थै थां मा खालामो पालसार सालायग्राफ्रा आंखौ मोनबाथाय बारासो साब्रैना ब्रुं होलाङो बिदिनो मा खालामबावो बिसोरो गस्लाया गांनै सिङाव गिन्दि सायावनो गुदामा दंना गैया गेवजोबनाय जा दाब्रायो आल्ला बागदावलायखायो आं सानो बे मानसियाथ' बेलखायोबा बाव नानेखा जाजोबोलै बेयो दोलाजोबगोलै नंखायो आङो बिफा बायना होनाय नंखायो आं बेखौ पालसारखौ बारा पास्टरबो मान होआ रेभारेन्डबो मान होआ बेबायदि जोंनि खाथि बाइकखौ बारा सालायो इसोरखौ मान होनो गैया इसोरनि बाथ्रा गैया 2 नम्बर खोथा बे इसोरनि बाथ्राखौ फरायबासो इसोरा सोर बबे इसोरनि मानसि बबे दैदेनगिरि सोर मण्डलि दैदेनगिरि सोर लिडार बेखौ सिनायनो हागोन बिसासि लोगोफोर इसोरनि बाथ्राखौ लोगोआव फरायबाय थानांगौ इसोरखौ मान होगोन फाफ मावनाय नङा बे इसोरखौ गिखायनो थाखामा सिगारेट सोबबाय थायो ओरैबादि लाजिबाय आं बे सिगारेट सोबनाय बिरि सोबनाय सादा जानाय आंनि खाथियाव आं मिनिनोबो ओंखारलायलांबाय थिबखेयावबो अन्थाइबारियावबो नाफुनायानो ओरैबायदि आथिं लोरो नाफुनाय आंखौ नुबा मालादि सर्ट जानानै गोमायो फात्ता मोना आंखौलाय मा गिनांगौ जानो गैयि मानसिखौलाय गोदाव सोरावखौलाय नोंहा हालसाल गोनांखा सादानानै माला गोमायो फात्ता गैया आं सानदों आंखौ एसे गिदबदों नंदों आङो गिनांगौ आङो जोंनिखौसो हालेलुया आंखौ गिनानै जाया गिबा एसे गिजायो आंखौ खिन्थु बेखौ गिनांगौ सासे सेंग्रानि सिगारेट सोबनाया ओरै ससेयानो जोबाखैमोन एफा दाम गोसानि सिगारेट जै आंखौ नुदों आं बिनि गिर्जायाव थांबाय थायो माला खोमोरगोन खावलाया थुब्रुजोब्बाय जाबायलै नंदों आङो सोबब्रा भाइ सोब नोंनि फैसा मा थुब्रुलाबायनाय बिलाय जाला जिसै आङो जेबो दाखाम जोंखौ सोब नोंनि फैसा नोंफानि फैसा इसोरनि बाथ्राखौ फरायनांगौ होमब्ला इसोरखौ मान होगोन कलेजाव फरायहैनायाव ना गुरनायाव मैगं फाननायाव बिजनेस मावनायाव नैबे इसोरा बाथ्राया नोंनाव थानांगौ मोखास दं होमब्लासो इसोरा जेरावखि थाङा नों मान इसोर नुहुरगोन जोंना बे इसोरनि बाथ्रा गैखाय पास्टर गैथ'वा इभेन्जेलिस्ट गैथ'वा मिसननि लिडार गैथ'वा होननानै बेखायनो जाफुनाया जाबाय थायो गय जानायखौथ' हाथायखौ मोख्रा हाथाय बायदि नुखाबाय 120 दाजाबदेरनानै ओरैबायदि थानो हालांग्रा खस्थ' मोनबाय गसाइगाव टु बङाइगाव सुपार गाखोनाया ओरैबायदि खरस जाखायो 120 मालाय गावनि फैसा जानाय मा खालामनांलाय बेखौलाय बिसिबाय थाहरखायो साननै खरस जायो आंना माबा माबि पेकेट दङ बोलोग्रा बिसासि लोगोफोर बिमाफोर बिफाफोर जेसेबां जों बे गरम बोथोराव जिरायना थादों 2 नम्बर नोंनि आत्मिक जिबोखौ लुखानबा बाइबेल फरायबाय था दिनैनिफ्राय गोसोआव ला खालि बोसोरै जागरनजों नङा बाइबेल फरायबाय था लोगोआव लाफानानै अब्ला इसोरा सोर माबायदि बेसे गोलाव बेसे बोलोग्रा बेखौ नों मिथिनो हागोन 3 नम्बर जोङो 3 नम्बराव थांनि एसे दै लोङो दं अननानै 10 नम्बर मोननै थांबाय UKG क्लास 7 फैजेनबाय क्लास 8आव फैनो क्लास 8 MA BA जाहैगोन दा जोबथारनायाव हठात बङाइयाव फरायोना क'क्राझाराव लासैसो थांनांगौ लाइमुथिबाय थाङै बङाइयाव फरायना क'क्राझार फरायनांगौ 3 नम्बर स्टाडि खालामनांगौ सोरखौ नैबे बाइबेलखौ इसोरनि गोथां हांखौ स्टाडि खालामनांगौ 3 नम्बर जों नायनि बे माबायदि स्टाडि खालामनांगौ एसे नायनि 3 नम्बराव सल'मन लिरनाय बोसोन बिजाब एकनि जों माबानिफ्रायनो 4 पदनिफ्राय 1 पदनिफ्राय जायो बोसोन बिजाबनि 2नि 1निफ्रायनो
आङो फरायलांनि बे आंनि फिसा आंनि फोरोंनायखौ सोलोंदो आंनि फोरोंनायखौ जेब्लायबो दाबावगार गियाननि बोसोनखौ खोनासंदो बिनि मिनिंखौ बिजिरना लानो हास्थायदो नंथारगौयैनो गियानखौ हास्थाय आरो बेयाव मा दं बेखौ बिजिरनो नाय रुफा एबा थाखोमानाय धोनखौ नागिरथाबनाय बायदि ब्रा ब्रा नागिरथाबदो नोङो नागिरथाबोब्ला फोरबोखौ गिनाया मा बेखौ नों मिथिनो हागोन आरो इसोरा सोर बेखौ नों मिथिनो मोनगोन हालेलुया सल'मना बेबायदि लिरदों खायसेया सिनायफायोल' इसोरखौ खायसेया सिनायहांजायो खायसेया सिनायगुबैयो 100 इसोरा इसोर होननानै मिथियो बेखौ सल'मना लिरदों 3 नम्बराव जोङो दिनै स्टाडि खालामनांगौ गरम नङा इसोरा सोर इसोरा बेसेबां बोलोग्रा मा मावनो हायो सल'मना बेखौ लिरदों 3 नम्बराव जों स्टाडि खालामनांगौ लोबहाबनांगौ एकदम सिङाव थांनांगौ रुफा एबा थाखोमानाय धोनखौ नागिरथाबनाय बायदि ब्रा ब्रा नागिरथाबदो जबरदस्ति नङा सोरगाव थांनाया नों नागिरथाबनांगौ गियानखौ मोननो दिनै नों हांखुर जानांगौ दिनै राजाया बुंनाय बायदि गितमालायाव दै गांदों मैया जेरैबायदि दै गांनानै हामलायो बबाव मोनगोन बबाव मोना आंबो नोंखौ लोगो मोननो बेबायदि एखे गोसोआ आंग्रिखांदों होननानै बे राजाया बेयाव लिरनाय दं गितमालायाव सल'मनाबो बुंदों रुफा एबा थाखोमानाय धोनफोरखौ दाम गोसा बुस्थुफोरखौ नागिरथाबनाय बायदि ब्रा ब्रा नागिरथाबनांगौ दिनै मोना गाबोन मोना समनिहा बे बोसोराव मोना खालमानसि जों मेंनो नाङा 6 बार जाबाय दिनै बे जाग्रोन सबाया दिनैबो मोननांगौ नों जुदि गोसो होनानै नागिरथाबोब्ला आं दिनै थांथारगोन आं इसोरनि बाथ्राखौ खोनासंगोन आं दिनैबो सोलोंगोन आरो आं मोजां मानसि जागोन नोंनो थांखि लाना फैयोबा सेंग्रा सिख्लाफोर बिमा बिफाफोर नागिरथाबनांगौ दिन्थिनो दाफै दहाय जों सबायाव रायलायनाय सिख्लाफोर बायदि बाराबा बालन्दाबाबो जासिगोन नाय बायदि नङा बेयाव खुसेर जानो फैनाय नङा बेयाव नारें खमला जानो फैनाय नङा बेयाव दिनै जोङो दिनै एकदम गोसो होनानै इसोर दं इसोरखौ सिनायनो लोगो लानो फैनांगौ होमब्ला नोङो ओरैनो थांफिननाङा नोङो खालि आखाइ फैदों नों मनासे मोनलांगोन हालेलुया ओरैनो थांफिननांनाय नङा नोङो बेबायदिब्ला नागिरथाबोब्ला ब्रा ब्रा नागिरथाबोबा मा होनदों नोङो बेबायदि नागिरोब्ला फोरबोखौ गिनाया मा बेखौ नों मिथिनो हागोन इसोरा सोर बेखौ नों मिथिनो मोनगोन मिथिफ्लानाय नङा मिथिहांनाय नङा मिथिगोन इसोरा बेमार सोखायो आत्मानि बेमारबो सोखायो मोदोमनिबो सोखायो न'खौबो उन्नति खालायो बियो जोंखौ आत्मायाव रंजाहोयो मोदोमावबो जोंखौ मोजां दोनो आरो बे सोरगोआवबो लांगोन होननानै जों मिथिगोन बे सासे लोगोबा दाम गोसा खोथा सल'मना बाव लिरदों आत्मानि खोथा ब्रा ब्रा नागिरथाबनांगौ खुसेर फेरेदनाय बायदि खुसेर फेरेदनायखौ आं नुबाय थादों नै सौवो बिदैया गयो बाल्थियाव आरो फायथंबावो सोहरो आरो गबावो जोबथानायाव थनि एकदम खुसेरखौ फेरेदनानै बिनि मोजां बुस्थुखौ बहनजोबो सैथो खोथा नायलाय खुसेर बिदैया बेसेबां दाम गोसा एकदम मेसिनाव सोहरनानै सेबथाबनानै 20 थाखा गिलास मोनो बियो सल'मना बेखौनो बुंदों इसोरा सोर बेसे बोलोग्रा बेखौनो नागिरदो बेखौ दिनै नागिरोबा नोङो इसोरा सोर बेखौ नों मिथिनो हागोन इसोरा सोर बेखौ मिथिनो थर गिगोन पाप मावनो सेंग्राफोर सिख्लाफोर पाप मावनो गिगोन गुवार लामाजों थांनो गिगोन जोङो दिनै इसोरा नुहुरगोन आयौ इसोर दं मोदोम मावजोबगोन इसोरा सोर बेखौ जों मिथिगोन जोङो इसोरनि बाथ्रायाव थानानै एकदम गोसो खेवनानै बेखौ वेलकाम खालामोबा जोङो इसोरखौ थर गिगोन आरो पापाव थाङा बेंटल डिस्ट्रिक्टनि आंनि बिनानावफोर सानैसोनि गोसोखांदों आङो बेंटल डिस्ट्रिक्टनि सानडे स्कुलनिफ्राय गिर्जा हाबबाय थाग्रा जोंनि बेप्टिस्ट मानसिफोर आंखौबो लोगो मोनबा बिदा लिङो आंहा बिनानाव सासेल'खाय बिदा लिंबा मोजां मोनो आरो आङो बिब' बिराद मोजां मोनो बिदाखौ मोजां मोनो आङो बेबायदि आंहा बिब' गैया फंबाय गैया बिदा गैया बे मानसिया सानडे स्कुलनिफ्राय गिर्जा हाबबाय थायो सानडे स्कुलनिफ्राय हाबबाय थायो गोरों गोरा जाबाय जोबनायाव बारखा मैयानिफ्राय बुंबाय थादों जसेफनि खोथा जसेफा माबोरै हमथाया माबोरै गोथारजों सिफुं जानानै ब्रेक सुआ माबायदि हमथाया आनजाद फैदोंमोन हाजो बायदि समयसा गोथार जिउ गैयाबा गालिनगोन
बेंटल डिस्ट्रिक्टनि आंनि बिनानावफोरनि खर' लेखा रोंबाय गोरों गोरा जाबाय हिन्दुनाव ब्लड इसोरखौ मिथिहांदोंल' बियो बार'नाल' मिथिदों सारेना दंबावोमोन सानडे स्कुल हाबनायाल' जोबथाया नोंनि गिटार दामनायाल' जाया नोंनि खनसे सिंगार खननायजोंल' जाया बिमा बिफाफोर खनसे खननै फैनायजों हिन्दुनाव ब्लड दाबो दं सिन्दुरा ब्ला आसान गुफुरबो ब्ला गानबावबाय 60 बोसोर 50 बोसोर हजोंनिया सिमा गैयै हालेलुया महर मोखांखौ नायनानै पापाव गोग्लैबाय दिनैसिमबो सिखारनो हायाखै आरो मोनसे जायगानि मोनसे मन्दलिनि बेबो आंखौ बिदा लिङो बेबो हिन्दुनाव थां मा बुंसै बे आंखौ लोगो लाबा नों गोदोनो मिथिखानाय मानसि गोजाम बिसासि गिदिंना फैफिनदो होनना बुङो आं अन्नानै आं नोंखौ खावलायदो आंनि दायथ' नों दाबो सम दं नोङो दाबो दिनै सम दं फै नोंखायसे ख्रिस्टानफ्राबा जौ लोंसो गारो नै जोनोमनि ख्रिस्टान बेखौनो सल'मना बुंदों 3 नम्बराव इसोरखौ नों नागिरथाब्रा गोथौनिफ्राय गोथौ थां नङाबा इसोरखौ गिनाया हालखा जालांगोन हिन्दुजोंबो ब्लड थांगोन बेनि मिथिं जोंनि पास्टरफ्रा बुजायगायो थैबाय नरकआव थांबाय आरो सिखारनो हानाय नंलिया बेबायदि 6 जननि नाम दं आंनाव ख्रिस्टियान गुबै बाप्टिस्ट एकदम जोंनि गुबै गोजाम सानडे स्कुलनिफ्राय गित गान रोजाबग्रा आंनाव लिस्ट दं एखायनो आंखौ जाय CBIबो होनबाय थानाय मानसिफ्रा बेनो आंखौ रिपर्टारबो होननाया बेबायदि आंनाव माखासे बेबायदि लाबोदेरनाय आंनाव माखासे बोर दङ बेबायदिनो बिसासि लोगोफोर जोङो आत्मिक जिउआव लुखांनोब्ला बारहुंखायाव गसंथानो नैबेबो मोनसे बारमोन बे बारहुंखा फिसायनि बारहुंखा फैदोंमोन दासिमबो ख्रिस्टानाव लाबोनो हायाखै दासिमबो गिर्जायाव सोनो हायाखै दुखुनांथाव बाथ्रा 80,000 नङा 1 लाख नङा बे जिबना इसोरा गावनि थैजों बायदों लस दाखालाम लाइमुथि एरियानि बिसासिफोर सेंग्रा सिख्लाफोर खालि सेंग्रा सिख्ला नङा बिमाफ्राबो लस खालामगासिनो दं बिफाफ्राबो लस खालामगासिनो दं बे बोथोरा गाज्रि जोङो 4 नम्बराव थांनि 4 नम्बराव थांनो जोङो दिनै जोङो 4 नम्बराव थांनि एसे इसोरनि बाथ्राखौ गोसोआव दोननांगौ मखास्थ' लानांगौ ABCखौल' नङा खालि फार्स्ट डिभिजन पास जाबाल' जाया लेटार मोनबाल' जाया बेखौबो मोनथारखानांगौ दानि दिनाव खिन्थु नैबावबो लेटार मोननाय जानांगौ हालेलुया बिमा बिफाफोर खयराव थानायफोर MA BE फरायनायफोर जेसेबां दाम गोसा फिसाफोर 4 नम्बर इसोरनि खोथाखौ बेयाव सोनानै दोननांगौ बिखायाव दोननांगौ जाहाथे बार मोदाय फैबाबो जेबो जाया बारखाबो जिब फैबाबो जेबो जाया बे बाथ्राखौ दोननांगौ गितमालायाव जों नायनि 119नि 11 फाराव मा बुंदों आङो जि बाइबेलाव नोंखौ फोसावनो फैदों बेमालि नङा बे ओरैनो खालामफ्लानाय माबा नङा बे जाग्रोना सैथो जानांगौ सोरगोआव थांनांगौ नोंनि फेमिलियाव बोर फैनांगौ आंनि न'खराव बोर फैनांगौ गितमाला 119नि 11 आङो नोंनि बाथ्राखौ गावनि गोसोआव आवथेनानै लाबाय मानोना आंनि नोजोराव बेनो आङो नोंनि जोंहा पाप दा खालामथों हालेलुया पापनि खोथा लिरगिरिया बिसासिया बेखौ बुंदों भुटाननि दाख्लाम नोंनि 10 बोसोर मावनायखौ 20 बोसोर मावनायखौ मेल्ला बारखा फैदों आगदाजों आगसिजों सिगांजों गोग्लैगोन बेखायनो दिनै बे इसोरनि बाथ्राया बुंदों आं नोंनि बाथ्राखौ गोसोआव आवथेनानै लाबाय थफ्ला जुनानै दोननांगौ दैबाव थफ्ला जुनानै दोननांगौ एकदम थफ्ला जुनानै दोननांगौ इसोरनि बाथ्राफोरखौ जोङो दिनै अबाव थफ्ला जुनानै दोननो बाइबेलनि खोथाफोरखौ अबाव थफ्ला जुनो बाइबेलफोरखौबो मिथिया अबाव मा दोनो अबाव गैया गोबां जोङो अबाव बाइबेल फरायबावनो सामसुं TV सनिया TV दाम गोसा वालनि TV ओंखारदों ब्लेक एन्ड व्हाइटआ जोबजोब्बाय आंनाबो इसोर नुनायजों ओरैबायदि दाम गोसा सामसुं TV दं हिन्जाव बायनाय आंनि हिन्जावा बायदों सामसुं TV बल जोनायखौ मोजां मोनो आं WW मोजां मोनो आङो बे TV आंनावबो दं माखासे मानसिनाव थांबाय आङो TV दोनग्राया साजायनानै दोनजोबदों सनि कम्पानि सामसुं गाहायाव बाइबेलसो दङ पबित्र बाइबेल गोजौआव संसारनिया सामसुं मा खालामो बिसोरलाय अबाव मुखासु लानो अबाव बाइबेल फरायनो रुबाराव हेल' रुबार जाबाय हेल' चल' खेमथा दामबाय फैथिबाय फैबाय गिर्जायावबो मिसननि थिनहरनाय आलासिफ्रा लेक्सार होगासिनो दं फादर बेखौ आगोलाव खोनाबाय थाखानाय बाइबेलखौबो खेवा दलर पकेटानो आखाइनिफ्राय गलासो
इखौलाय आगोलाव खोनाखानाय मेरला उन्दैनिफ्राय खोनाखानाय बेबायदि अलसिया जालांजोब्बाय अबाव मोखासथ' दोननो अबाव बाइबेल फरायनो गिर्जायावबो फराया 1 घन्टानि बारा जादोंना अबावबा गिर्जायाव हामबायसै होनग्रा गिर्जाबो दं दोनदो जों खोनाबाय थाग्रा होनग्रा जायगायाव दं फैलायबाय बसुमतारिया थांसैलायथ'दो एकदम बिराद अनो बाइबेलखौ सामसुंनि टिभियाव थुनाव ओरै सामसुङा गोजौआव आनै बे थालायबाय था सुनिबारसिम नै जाबाय ओरै बेस्थ' आंहा ओरै थांनांगौ चिरां थांनांगौ ओरै थांनांगौ थाथ' रबिबारावसो फोजागोन बेखौ आरो रबिबाराव सुखिदारा खारनानै थें थें बुलायबाय थुद' सिखारथ' चलो आबे गिर्जायावबो दलद रोंखायलां बे मावथि लुखुलायखौलाय खोबाय नोंखायसो माखौ इसिबां दिन्थिदों जोब्राबलायदों बाइबेल फराया मोखासथ' दोना बिसासि लोगोमोन बेबायदि जुदि जायोब्ला दिनै मा होनदों दिनै बाव इसोरनि बाथ्राया मा होनदों दिनै आङो फाबाव दागोग्लैथों नोंनि रावखौ आं गोसोआव आवथेनानै दोनबाय थफ्ला जुनानै जोंनिया माखौ थफ्ला जुनानै दोनदों आलमारि 16,000नि 12,000आव सनाखौसो दोनदों सना बेंकनि सेकखौसो सोना दोनखोमादों बेवहाय गावनि सना गाननायफोरखौसो दोनदों सिखा खमजांगि दाम गोसाखाय 30,000नि खोथा दं बेयाव 40,000नि खोथा दं एकदम आवथेनानै दोनदों सना रुफाखौ फैसा थाखाखौ सोनानै दोनदों खिन्थु दिनैबा बुंदों फाबाव दागोग्लैथों नोंनि रावखौ आं बे सोनानै दोनसै आवथायनांगौ जों आवथायनांगौ मोखासथ' लानांगौ बाइबेलफोरखौ हालेलुया जों अलसिया जानो नाङा फाबाव गोग्लैगोन आं दहाय सासे हिनजावनि खोथा बुंदों बे इसोरनि बाइकआ गोसोआव गैयैखायनो बे हौवानि मोखांखौ ना लद नोरोखौ बासिनानै थांदों बेबायदि बेनिखायनो बिसासि लोगोफोर इसोरनि बाथ्रा थायोबा थोद जसेफ बायदि बे जानाय नङा गोथां इसोरखौ आं पाप मावनो हाया बिनिफ्राय बियो पापनिफ्राय खारनलांदों बेसे गिदिर खोथा पापनिफ्राय खारनांगौ बेजों लोगो जानो आखाइ हमनाङा संसारा गिलु बालु जाबाय खुनि जुग थगायलायनाय जुग एकदम ओरैनो फैसा मोननायनि जुग ओरैबायदि फैसा मोननाय जुग थिपखायाव बै लुदु गेलेग्रा थिर गेलेग्रा आंनि हिन्दु लोगोफोरखौ आङो सानफ्रामबो लोगो मोनो मा सिमां नुदोंलाबाय थायो बिसोरो सिमांखौनो फानलायलायो दिनै 200 मोनदों गाबोन 500 मोनदों बिदि आं बुजायबाय थायो बेखौथ' अलसिया जासिगोन नोंसोर खायो आङो माने पावार दं साहा लोंहोनायखाय आं गिनाङा बेवहाय बे बिदाफोरखौ आं साहा लोंखायो नालाय आंनि खोथाया गाव रज'यो बिसासि लोगोफोर इसोरनि खोथाखौ गोसोआव दोन कलेजाव थांनायाव बिजनेस मावनायाव दखानाव थांनायाव खेथि बारियाव थांनाय इसोरनि बाथ्राखौ बाव दोन बोथोरा गाज्रिसै सैताना बिराद बोलोग्रा जाबाय बिमाफोर गालिनगोन बोराय बोराय गालिनगोन बे जुगा बिराद गिलु बालुसै इसोरनि बाथ्रा संसारजों दा गोरोब मोदोमनि इसाजों दा थांबाय था मोसांनि इसाजों थांबाय थाना जोङो दिनै इसोरनि बाथ्राखौ गोसोआव दोननांगौ मानो जोङो दिनै पापनिफ्राय जों बासायजानाय मानसि सोरगोनि रायत जाबाय होनना बुंबाय थादों जोङो सोरगोनि मानसिफ्रा दाम खम नङा बेखायनो आं सानफ्रामबो थिफुदला बुंबाय थायो दाम खम नंला आङो दा 1990नि सिगांसो दाम खममोन आङो खाफाल गैया ना बुज्रावबाय थायोमोन आङो अन्थाइ खुलुमो दंफां खुलुमो आं दा बेखौ खुलुमला गोथां इसोर जायखौ फबनानै दोनदों सिखांफिनदों रावबो सैन्यआबो हमथानाया बे इसोरा आंनि मालिक आं बिनि फिसिखे हालेलुया 6 बार गारि एक्सिडेन्ट जाबाबो आं दासिमबो हाराया मोनसेबो लरायाखै आं मैयाबो खोन्थागासिनो दं बिराद बुरजा आंखौ बे 90निफ्राय अनबाय इसोरा मोदोमावबो जिउआवबो सोमोनांथाव बेबायदि आंखौ अनबाय जोबनायाव जोङो दिनै देहेनाव थानांगौ एकदम देहेन खालामनांगौ थावफायसा खालामनांगौ खुब मोजां मोनो आं बे बाथ्राखौ जोङो दिनै थावफायसायाव थानांगौ आं बुङाखै बे साधु बायदि फाख्रि दंफाङाव जि गोजा गाननानै जिरायबाय थानो थिनाखै आङो रावखौबो बेवहाय थांनाङा नोंनि रुमावनो नोंनि कमन रुमावनो नोंनि बिसिनायावनो थावफायसा खालामनो थिनदों आङो मोजां मोनसे साजायनानै आङो दिनाखरनि प्रेयार सेन्टाराव थांबाय सोमोनांथाव एकदम हाबबानो माबा इसोर दं बायदि साजायनानै दोनदों बिदिबो जानांगौ जोंनि रुमफ्रा प्रेयार रुमफ्रा एकदम थै रुना रुनि जिसुनि बुजानानै ओंखारनाय जे नंथारगौसो खोमसि दिमलाय सावलायनाय मा भाषानि प्रेयार खालामदों नोंलाय हिन्दीनि तेलुगु ना इंलिस इसोरा बावबो लांबाय बेंगलरावबो दिनै करियानि बाइबेल कलेजाव 7 दिन 8 दिन दोनहैबाय करियानफोरजों बेबादिबो इसोरनि प्रेयाराव लोगो लानो मोनबाय नोंथांमोननि प्रार्थनाजों जोबनायाव जोङो देहेनाव थानांगौ
थफैसा खालामनांगौ सोरनाव इसोरनाव जों नायनि जशुवा चैप्टार 1 लास्ट जशुवा चैप्टार 1 दिनै मा होनदों दिनै इसोरनि बाथ्राया मोदोमावबो देरनांगौ आत्मायावबो देरनांगौ न'खराव सान्थि फैनांगौ बेखौनो जोङो खृष्टान न'खर खृष्टाननि न'खर जाहाथे न' खाथियाव नुहुरबा नोंखौ सिनाय हायो बे न'खरा खृष्टाननि बे गथ'आ खृष्टान बे गथ'आ बिसासि स्वर्गनि रायजो होननानै मिथिनो मोनो जों जेननायनि दल नङा देरहानायनि दलसो बारा खमजुर दाला जों बिसासि लोगोफोर जशुवा चैप्टार 1 आदाव मा होनदों फोरबोखौ खुलुमनायाव नोङो लागारबो बे बिजाबखौ फरायफायदो नोङो बे आयेननि बिजाबखौ लिरनायफोरखौ मानिनानै बेयाव लिरनाय बायदि मावनो थाखाय सान हर देहेन खालामदो अब्लासो नोंहा गासै खामानिफ्राव उन्नति जागोन आरो देरहाफ्लायगोन जशुवा बेबादि लिरदों बोलोगोरा खोथा आंनि मोजां मोननाय राव बियो मालाबाबो बावनो हायि नोंथांमोननिबो जानांगौ बे सेंग्रा सिख्लाफोर बिमाफोर बिफाफोर जायफ्रा बासायदाबाय दाम होनानै नोंखौ लाबोबाय आंखौ लाबोबाय जशुवा चैप्टार 1 बे फोरबोखौ खुलुमनायाव नांथाबबाय था हर सान बिनि बाथ्रायाव जोङो दिनै लिरनायबो सान हर देहेन खालामनांगौ दं सान हर जोंना बेस्थ' आं दहाय होनखाबाय बाइबेलबो फराया देहेनावबो थाया खालि सोरांबाथाय ब्रास फुबाय बिजनेस थाखा फैसानि आरो सानजु जालायबाय ओंखाम जालायबाय आं मोनालायबाय टिभि नायबाय उन्दुलायबाय सोरांबाथाय आरो बिजनेसाव खारबाय बाइबेल फरायनो टाइम गैया देहेन खालामनो प्रेयार खालामनो टाइम गैया प्रार्थनाखौनो खालामा देहेन खालामनो इसोरजों रायज्लायनो बा जा नुबाय आङो बे कलि जुगाव 6 बोसोराव ओरैबायदि जागरन जाबाय मबाइल फनावसो जागरन जाबाय बाब बुरैयानो जा बोरायानो खालि बुज्रावनाय जागरन जाथारबाय एकदम बेवहाय आंनावबो दङ आंना बुज्रावनाया खम रेस गैया आं सानैसो सिख्लाफोरखौ नायदों खोमायाव रिदिं रिदा होथेना फैजोबदों माबा थार गोनांफोर आलासिनिखौ खोनासंना लागोनाय जादोंना जायाखैलाय अननानै खुना दोन बेयाव सिख्लाफोर नुदों आङो बे खोमायानो बेंगा खाब्ला मबाइलखौनो जायगा होबाय अनसिनबायबा मा इसोरनि खोथाया हाबलांबावनो खालि रिदिं रिदा बाब थिबखायाव सासे सिंग्रि मेट्रिक होगोननि एसे गोसोखांदां जोबनोसै 5 मिनिटल'सै आंनिया आं आरायथायाव दोनगोरदों नालाय आंना एसे दंबावो आं बिनि खम खालामनो हानाय नङा थिबखायाव सासे सिख्ला आं जि जायगायाव भारा थायो न'आव साबसिन लुयैनि सिगां हिन्दुफोरजों भारा थादों सासे ख्रिस्टान आलासि फैदों आंनि रुम खाथियाव बे दिनै बेयो आंनियाव न' खाथियाव आलासि जाफैदों आं दि फार्स्टआव थायो बेखौ खबर गैया बियो दिनै फन हरदों सोरबासिनो मेट्रिक होगोननो ओरैबायदि बिनि फन हरनाया जा गरम जाखाबाय माने रिभाइभेल जाखाबाय एकदमबारे उखुन्दै खुलायनाय मबाइलाव आं लाजिगौबा थांलाय फैलाय खालामो साइजखौ बाव नाटकखौ खिथा हाला दामनायावसो खिथासिनबावगोन आङो दा उसुबिदा एसे सान्थि मानसि ओरैबायदि फन हरनाया खोमा दुंगोना दुङा आधा घन्टा खाथिनि गांसोखौ फुजोब्बाय आयै लाजिनाया 1.5 थाखा बासि खालामलायबाय आङो मासे जागरन जाखालाय नंदों आङो दोनगौबा थांलाय फैलाय बुजिस्रोबायथाय दोना गोथाव रे आं फरायनो हाखालाबो होनहरो मेट्रिक होनांगौ हालानो आधा घन्टा फन हरना हाग्राखौ फुजोब्बाय दुलदुलनो फुङावनो बेबायदि जादों आरो बेलासियाव जाखांनानै आरो बेलासि सानखौबाय जुरुलायबाय आरो बेबायदिनो खोमा होथाबनानै मा रायलायबाय हाग्राया फुबावलायबाय लांदां जालायबाय बे फन हरनायनि साइज बे गोसोथोलायनायनि आं सानबाय बे सिख्लाखौ आंनि अन्थाइफोराव लांब्ला बिबार बागानाव दोनैबा लांदां जाजोबबाय हाग्राया नंखाबाय रायलायबाय था आंनि हाग्राया लांदां जागोनलै सैथो खोथा आत्माजों नायबाय आं हाला बिखौ साननै नायबाय आङो बन्द'आनो गैया लाजिनो रोङा बे हिनजावा मेट्रिक होनांगौ दासो दाउसा फिसानि थांहांदों आं फराय हाला आंखौ लांफैदो माबा फरायफुनायावनो माबा नोंनि महरा नुजाफैबाय थायो खावब्ला आंनो आं थगायाखै दिनै बुंबायबा लाजिनाया बोरैबा जाखाबाय आङो बोरायबाबो आयौ मासे जागरन जाखालि नंदों आङो रिभाइभेल जाथारबाय आरो बियो आयै मोनायाव लोगो लाबाय आङो हाला बे थैनि दामा आंनाव थागोन
मोनायाव मिटिं जाबाय आङो रानि नों बिराद मोजां मानसि बा बिराद मोजां मेट्रिक होगोन फै आंहा मोनसे खोथा बुंनांगौ दं थांसिगोन बियो बासबारिनि थांसिगोन आंनिफ्राय बिदाय लानानै बियो आंनि न' खाथिनिफ्राय हाला आङो थिथा नागानि ओंखारदों बियो 12 नागा आङो अखथासो आङो सिदा सिदि डाइरेक्ट आंनाबो देमालि खोथा गैया जिराय मोनानि गिर्जा दङ बाइबेल लाखाबाय नैबे कफार गोसोमखौ बहनखाबाय आङो नोंखौ अनदों आं नोंनि जिबनखौ नोंदि जि फाव खालामगासिनो साननै आं नुनानै लाजिबाय नोङो लुखांजानो लुबैनाय गैया थैनोसो थैनायाव थांनाय जों दला गमथाथा थाबाय थायो बुजायबाय थाबाय आङो मोजां जाहैदे होनदों खोनाबा माबा मोजां लेखा फरायदे होनदों होनदों मैया मोनाव फार्स्ट खालामनाय बायदि खोनाबा माबा फैनानै जोंनाव केमादों ब्लड थानाय बायदि रायजोफ्रा खेमा होब्ला आफादफ्रा खेमागोन दिखनफ्रा आखाइ थिखांना नाजावनाय बायदि सप्तासेनाव लोंफिनलायबाय लाल साहखौ आरो फाबाव गोलैलायबाय बेबायदि सिखार खालामनानै नागारा खालामफ्लानाय बे सिख्लाखौ बुंबाय आङो प्रफेसन नों मोजां थाहै नोंनि जिबनखौ नों अननांगौ फन फैबाय खारसनहैबायबो खारलाना खारसनहैबायबो जानो गैया हौवाया फाख्रा जिन माबा आर्मि ड्रेस गानो अलसियासो टपिखौ उल्था हमो बै हरैखै हमोलै नोंनिया थिग दङ बै सेंग्रानिया लंपेन्टआ फाख्रा आर्मिनि फुंनि 9टायावसो सिखारोनो बेजोंनो आधा घन्टा हेल' होनहरबाय थायो खारसनहैबाय थांबाय मन्दले लायनो फैफिनदा आं खारसनफैखाबाय न'आव गैयाबाबो आं थाखाबाय आंखौ लांफिनबा बाराबा दिरुङा दिन्दां बिराद दिगदार बोथोरा दा रायजागासिनो दं गैला सेस बिसासि लोगोफोर एकदम जोङो दिनै इसोरनि बाथ्रायाव थानांगौ हाबनिफ्राय जों हमथानो ब्रेक सुवा बे इसोरनि बाथ्रायानो जशुवा चेप्टार 1:8 नोङो बे बिजाबखौ फरायबाय था हर सान देहेन खालामबाय था अब्ला नोंनि गासै खामानिफ्राव इसोरा उन्नति खालामगोन गासै खामानि फरायनायाव बिजनेसाव मण्डली लुखांनायाव न'खर लुनायाव जोंनि दिनै जिबनखौ लुखांगोन होननानै इसोरनि बाथ्राया बुंदों बुंफ्लानाय बाथ्रा नङा बुंगुबैदों नोङो ध्यान होनो हादोंना नों बाइबेल फरायबाय थानो हादोंना नोङो प्रेयाराव नांथाबबाय थादोंना आयेननि बिजाबखौ नों फुं सानजौफु हर सान होनना बुंदों नों मानो सप्तासेयाव खनसेबो फराया नों मानो रबिबारावबो बाइबेल फराया नोङो मानो इसिबां मिनिस्टार बायदि बेस्थ' थाखो ख्रिस्टान जिबनावलाय खामायबो इसोरनि बाथ्राखौ फालं खालाम नङाबा फाबाव थांजोबसिगोन फाबाव गोग्लैसिगोन जोङो आन्दायसिगोन बिराद जाल्ला जुग जाबाय ओरैबायदि आङो साथामसो बिमा बुरजाथारनि गेजेराव साथामसो फिसा गोनां फिसा सासे सानै गोनां मानसि लोगो मोनदों आं गसाइगाव बासावबो लोगो मोनदों आङो बेंटल डिस्ट्रिक्टआवबो लोगो मोनदों आङो बेखौ नोजोर होदों बे हिन्जावफोरखौ बिमाफोर दलद थानायफोर आं बेबायदि खोलि जुगाव आं मेगनजों स्रा नुदों नोंथांमोनाबो साखि होनो हागोन इसोरा जोंनो सना गाननो थाखाय नैबे गाहायाव होदों बेखौ बाजाया समायनायनि हिन्जावफ्रा लेमसा हेबथों सना गानथों भुटाननि दाजा होनना बुंदों नैबे गाहायाव आंनि हिन्जावाबो 1000नि गानदों आंनि हिन्जावाबो 1000नि दैमालि गैया 1000 हाबायाव 30 थाखानि आस्थाम होदों 30 थाखानि डिमापुरावसो जादों आंनि हाबाया बाप्टिस्ट गिर्जायाव गस्लाया दाहार लानायसो हाबानि दसो गासै जानो लोंनाय 10,000 थांदों आंनि हाबाया बेनिफ्राय बिहारि केमेरा खेबदों बानलायलायदों ओरैहाय नै दाबो दं बेयाव लाबोफादों आङो बिराद दुगाखा 2000नि बानलायखादों अमा समखौ होनायनि थाखाय आङो आफा इसोरखौनो हामबाय